खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थिनि थाखाय जथाय सरकारा बाइक रेलि खालामदों। ब्रैजिसे नं मानास एलएसी बियाबाव दिनै इउपिपिएल बीजेपी आरो एजेपि जथाय सरकारा बाइक रेलि हाबाफारि खालामदों। बे बाइक रेलि हाबाफारिया बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोनि सालबारि फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै 22 नं खख्लाबारि बियाबनि जाला जानानै हावलिनि बेलगुरिसिम 75 किल'मिटारसो जानथायसिम जायो। बे बाइक रेलि हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बबानिपुर बियाबनि एमएलए फणिधर तालुकदार, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दास, 21 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारि आरो 22 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' आरो गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैयो। बे बाइक रेलि हाबाफारियावनो बाहागो लानानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बियो मोनसे फिसा रेलिसो, मोनफ्रोमबो बियाबफोराव गेदेर गेदेर रेलि जागोन। दिनैनि बाइक रेलियाव 800सो सुबुंफोरानो बाहागो लाफैदों। लोगोसे बुंबावदों दि जोंनि जथाय सरकाराव बर' अनाबर'नि जेबो खोथा गैया। जोंनि बिजाथियानो एनडिएनि, जों बयनिबो थाखाय समान मोनथायजों हाबा मावगासिनो दं आरो मावलांगोन। दिनैनि दिनाव हिरा सरनिया आरो हाग्रामा महिलारिमोननि खोथाखौ रायखाङाब्लाबो जासिगोन होनना बुंदों। बाइक रेलिया जाबाय जोंनि प्रसार अभियाननि मोनसे अंश। जों बेजोंनो जागायजेनदों। गासैबो एसेम्बलि सेगमेन्ट 15टा एसेम्बलि सेगमेन्टआव बाइक रेलि खालामगोन जों दरं उदालगुरि लानानै। बाहाय बिजेपि इउपिपिएल एजेपि मिलायनानैनो खालामगोन। बेनि उनाव जोंनि केम्पेइना कन्टिनिउआस जाबाय थागोन आरो समस्ति जालांगोन, काउन्सिल समस्तियाव जालांगोन, एसेम्बलि समस्तियाव जालांगोन। जोंनि टारगेटआ जाहैबाय जयन्त बसुमतारीखौ मोनसे रेकर्ड खालामनानै पास खालामनांगौ पार्सेन्टेजआव 70% भट खमसे खम लानानै जाहाथे देरहासार जायो आरो नरेन्द्र मदिखौ मदद हैनानै बेखौ प्राइम मिनिस्टार बानायनायनिफ्राय लानानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनांगौ। दा बेवहाय जोङो साक्सेस जानो थांगासिनो दङ आरो दिनै जोङो इलेक्सननि आगोल बेखौ बुङोबा गाज्रि मोनगोन मानसिफ्रा, खिन्थु गुबुन खुनु राजनैतिक दला बेवहाय फेक्टर जानो हाया। बिपिएफआबो गैलिया, कंग्रेसबो गैखायानो आरो दस्रा दलफोरबो गैला। बेवहाय एजिपि, बिजेपि आरो इउपिपिएलनि जि मित्रजोट बेनो बयनिफ्रायबो शक्तिशालिसिन। जिहेतु थांनाय बाराव गोबां मन्त्रि मनला थाबाबो बिपिएफआ नाथाय जेनदों, नाथाय अनाबर'निफ्राय देरहानानै देग्लायबो बिथाङा हिरा सरनिया बिथाङा देरहागोन होननानै बुंदों। बर' अनाबर' बाथ्राखौनो बुंनोनो नांला। जयन्तआ एनडिएनि केन्डिडेट, हिरा सरनिया जिएसपि केन्डिडेट, बाव बर' अनाबर' गैलिया जोङो। आरो हिरा सरनियाया देरहालांनायनि खारन माखासे दंमोन, बेखौ देरहानो होनाय जादों बै समाव परिबेसआ, बेखौ देरहानो होनाय जादों। दिनैनि दिना हिरा सरनियाखौ देरहानो होनाय परिबेस गैया, जिहेतु गासिबो दला गावबागाव पजिसन लाबाय। आगोलाव जाहैबाय दलफ्रा पजिसन लायाखैमोन आरो लास्ट ममेन्टआव हाग्रामाखौ मदद होनानै खामानि मावदोंमोनब्लाबो बे टाइमा एसे लेट जाफैदों, हास्लाबाखै। नाथाय दा हिरा सरनियानि भटआ प्राय 2 लाखनि गाहायाव थांगोन। हाग्रामानासो बिपिएफनासो हिरा सरनियानिफ्राय एसे जौसिनाव थागोन। ग्राफआनो बुंखायो, खारन बेहाय एमसिएलएबो गैया, बेहाय एमएलएबो गैया, बयनिफ्राय भट मोननांलाय बर' हावाया गैला। ओंखायनो हिरा सरनिया 3rd पजिसन थागोन, सेकेन्डआव हाग्रामायानो फैगोन, खिन्थु 2.5 लाख 3 लाखनि बारा भट मोना बियो। आरो जोङो 6 लाखनिफ्राय 7 लाख भट लानानै देरहालांगोन आरो गेजेराव रावबो गैया। कंग्रेसआ 4 नाम्बार। जिहेतु दिनै सिम्बलिकसो, बाहायलाय मोनसे दलनिफ्राय 200-300 फैगोन, 1000नि बारा जानो हागौ, आं मिथिया। आङो दिनैहाय जास्ट बेखौ बेखेवनो फैदों। बाइक रेलिया जाहैबाय मोनसे वार्म आप, एवारनेस, मानसिफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय आरो बेनि उनाव जेखिनि कनस्टिटुवेन्सि वाइज रेलि जालांगोन बे रेलिफ्रा गिदिर गिदिर जालांगोन। दरं उदालगुरिखौ लानानै मा बुंगोन? दरं उदालगुरियाव जेबो साननांगौ गैया। दिलीप शइकिया जाहैबाय नेसनेल लेभेलनि सासे लिडार जाबोनाय बिजेपिनि आरो बिथाङा ओरैनो देरहाखाबाय। बाहाय दुर्गा दास बर'आ 2 बोसोरथाम आगोल बिपिएफआव जयेन जानानै बिथाङा केन्डिडेट जादों आरो बिथांनि देरहानाया बाहाय खुनु चान्स गैया। 1.5 लाखनि बारा भट मोना बियो दरं उदालगुरियाव। दरं उदालगुरियाव बहुद बुरजा भट मोननानै देरहादों दिलीप शइकिया। आरो जोंनि बर'फोरा इउपिपिएलनि जायफोर दङ, मेक्सिमाम बर'फ्रा इउपिपिएलजोंनो दङ। बाहाय गासिबो दिलीप शइकियानो होनो थाखाय रेडि जाबाय।
गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।